সময় পেলে কয় যে BPFৰ মিটিঙত যাব নালাগে BPFৰ মিটিঙত যাব নালাগে বুলি ক'লে গাঁৱৰ মানুহে নাযাব সেইটো নহয় ইয়াৰ কাৰণে তেখেতসকলে অল্টাৰনেটিভ মিটিং কৰি দিয়ে সেল্ফ হেল্প গ্ৰুপ মহিলাসকলৰ মিটিং কৰি দিয়ে আৰু তাত নগ'লে অৰুণোদয় স্কিম দিয়া নহ'ব সেল্ফ হেল্প গ্ৰুপক পইচা দিয়া নহ'ব চৰকাৰী আঁচনি নাপাব তেনেকুৱা থ্ৰেটেনিং দি পেলাই মানুহসকলক বাধা কৰি আছে নহ'লে কোনোবা স্কুলৰ মিটিং কৰি দিব ওচৰৰ কিবা ক্লাবৰ মিটিং কৰি দিব মানুহসকলক মানে ইনডাইৰেক্টলি বাধা কৰিবৰ কাৰণে তেনেকুৱা প্ৰগ্ৰাম কৰি দিয়ে সেইটো হ'ল UPPLৰ দাদা रायजोफोर राजनीतिनि जि बार बे बारफ्रा बारदिंबोगासिनो दङ बोथोराव जेरैहाय माने बारफ्रा जेरै मेरै बारनानैहाय गय बिफांफोरखौहाय सिफायो दंफां लाइफांफोरखौ सिफायो बेफोरबायदि माने दिनैबो पलिटिकेलनि बारा मानसिफोरखौहाय सिफायनायनि मोनसे गोसोखौ सिफायनायनि मोनसे लाहार फाहार जागासिनो दङ मोनसे गामियावहाय जाय दिनैहाय माने फर्मार डिपुटि चिफ काम्फा बरगयारी सारा मोनसे भाषण होदोंमोन जे फैबाय थानाय समफ्रावहाय माने MLA इलेक्शन जानायनि समावहाय फैसिगोनलाय माने MLA भटआ बे समावहाय माने बुंदों जाहैबाय माने डिपुटि चिफ काम्फा बरगयारिया मिटिङावहाय बे मिटिङावहाय फैयोब्लानो BPFनि जि मिटिं बे मिटिङावहाय फैयोब्लानो BPFनि मिटिङावहाय फैयोब्लानो UPPLनि माखासे नेताफ्रा वार्कारफ्रा बा माखासे सापर्टारफ्रा बेफोरबायदि माने बुङो जाहैबाय माने BPFनि मिटिङाव थाङोब्ला अरुणोदय स्किमखौ दाननानै होनाय जागोन रेशन कार्डखौ दाननानै होनाय जागोन बेफोरबायदि बुंनानैहाय मानसिफोरखौ पाब्लिकफोरखौ बादा होनानै मिटिं दावथिङावहाय थांहोआ बेफोरबायदि जारियो ओमफ्राय बेफोरबायदि माने गोबां आसनिफोर लानानैहाय बुङो जाहैबाय माने मिटिं खालामनानैहाय जेरै आइजो माहारिया मोनसे सेल्फ हेल्प मोनसे ग्रुप दङ बे सेल्फ हेल्प ग्रुपखौ गासैखौबो लिंहरनानैहाय मिटिङाव बुङो जाहैबाय जे प्राइमारि मिटिंफ्राव बुङो जाहैबाय माने इदि आसनि खालामना होनाय जागोन इदि आसनि खालामना होनाय जागोन इदि होनाय जागोन बिफां गायनायनि मानायनि बेफोरबायदि माने आसनि खालामगोन ओमफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो थाखा होनायनि 10,000 बा 25,000 75,000 बा 50,000 बेफोरबायदि माने आसनि होनायनि मोनसे खालामसिगोन आरोखि मोनसे मा होननानै बुंनांगौ जाखो प्लान खालामनाय जायो नाथाय बेफोरबायदि बुंबाय थाबाय माने आसनि होबाय नाथाय आसनिखौबो दिनैहाय माने जेबो होनोनो हाया मिटिं दावथिङावल' माने थांहोनानैहाय दिनै थाखा फैसा गारि मथर गाखोहोनानैहाय लस खालामनाय बेफोरबायदि माने पाब्लिकफोरखौ खालामगासिनो दङ UPPL सरकारा आरो दिनै जों नुनो मोनदों माने UPPLनि माखासे लुनाय न'फ्रा बेफोरबायदि माने आनकमप्लिट जानायखौहाय जों दासिमबो जों नुनो मोनो आरोखि ओरैबो हंला ना प्लास्टार ना माबा बेफोरबायदि जों नुगासिनो दं आरोखि बेफोरो जाहैबाय माने परिबर्तन सरकारा होननानै बुंनांसिगोन आरोखि जाय दिनैहाय माने BJPनि नेता सासे M रेरुआ नार्जिहारि बिथांखौ दिनै माने UPPLनि एगेन्स्ट खोथा बुंनायनि थाखाय बुंदों गावसिनि साननाय बायदिब्ला माने एगेन्स्ट खोथा बुंनायनि सायाव दिनै माने M रेरुआ नार्जिहारिखौ पदनिफ्राय बोख्लायबाय होननानै दायो माने ससियेल मिडियायावहाय मिथिसोनाय जादों जेखुनु खामानि मावा मानो जेखि बाथ्रा बुङा माने जोङो दिनै माने रायजोआवहाय डेभेलपमेन्टखौसो नांगौ थांनाय समफोरावहाय ओरैबायदि डेभेलप जादोंमोन हाग्रामा सारा कारेन्ट होदोंमोन BTC एरियायावहाय बे सिगांनि समाव 2003 मायथाइ समावहाय जेब्लानाखि BTC एकर्ड जादोंमोन बिनि उनावहायनो ओरैबायदि माने
गामि सिंफ्रावहाय कारेन्टफोर गैयामोन ओरैबायदि गामिफ्रा माने खोमसि खोमलावमोन खोमसि खोमलावजोंहायनो जोङो माने जेब्लानाखि जोङो आब्लें मानसिमोन बे समावहाय जों खोमसि खोमलाव जों थानो गोनां जायोमोन बे समावहाय माने कारेन्टबो गैयामोन जेब्लानाखि BTC एकर्ड जायो 2003आवहाय बे समनिफ्रायसो माने एग्रिमेन्ट खालामनानैहाय कारेन्टफोरखौहाय हाग्रामा महिलारि सारा लाबोदोंमोन लामा सामा बानायनानै होदोंमोन बिजनेस खालामनानै जानो थाखाय गोबां मानसिफ्रा दिनैहाय माने बिनि गेजेरजों हादों आरो डेभेलपबो जादों ओमफ्राय दिनै जों नुनो मोन्दों ब्रिजफोर बानायदों गिदिर गिदिर दालांफोर बानायना होदों पाब्लिकनि थाखायहाय ओमफ्राय गोबां बेफोरबायदि माने आसनि गोदान गोदान लाबोनानैहाय दिनै हाग्रामा सारा बेबायदि BTC एरियायावहाय बेबायदि माने जौगाखांहोदों दिनै माने जों नुनो मोन्दों BTR एकर्ड जानाय लोगो लोगो दिनै जों आनडेभेलपमेन्टखौ जों दिनै नुनो मोन्दों मोनसेबो आसनि गैया होननानै जों दिनैहाय बुंनो हायो न'फोरखौ दिनैहाय माने होनो हायाखै न'नि आसनि गोदान गोदान थिखांनो हायाखै लामा दालां बानायना होनो हायाखै बेफोरबायदि आरोखि गोबां आसनि जोंनो दिनै पाब्लिक मानसिफोरनो जों दिनै बानायनानै होनो हायाखै नाथाय जोंनो दिनैहाय नांगौ रायजो राजाफोरनो डेभेलपमेन्टखौ ट्राइबेल हिसाबैहाय जोंनो दिनैहाय माने सेफटिखौ नांगौ आरो जों दिनै नुनो मोनबाय आं सर्टयै बुंनो गोसो जादों माने रन्जन दैमारिमोन बायदिखौनो BTR एग्रिमेन्ट खालामनानैहाय दिनै माने जेलनिफ्राय बख'नो हायाखै बेयो मोनसे दुखुनि बाथ्रा लाजिथावथाव दिनैहाय एग्रिमेन्ट जानाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिया BTC एग्रिमेन्ट जानाय लोगो लोगो जेसेबांनाखि माने जेलावहाय जोबजादोंमोन बिथांमोना सख'नो हादों गासैखौबो दिनै BTR एकर्ड जानाय लोगो लोगो दिनै जोबजानाय मानसिफोरखौ दिनै प्रमद बर'आ बख'नो हायाखै बेयो मोनसे लाजिनांथाव बा दुखुनांथाव हारिनि गेजेराव ओमफ्राय प्रेमजित नार्जारि ब्लग चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानै लादो हामबायसै थेंक इउ अरुणोदय मोननायखौ लिस्टखौ दामगोन मागोन मोजां बिसोर खमथा गैया बिसोरनि आथिङाव खमथ गैया थाखाया जोंनिसो अरुणोदय दा BJP हाब्ला अरुणोदयखौ दानगोननो आरो सोर बिमा बिफानि नामाव সময় পেলাই কয় যে BPFৰ মিটিঙত যাব নালাগে BPFৰ মিটিঙত যাব নালাগে বুলি ক'লে গাঁৱৰ মানুহে নাযাব সেইটো নহয় ইয়াৰ কাৰণে তেখেতসকলে অল্টাৰনেটিভ মিটিং কৰি দিয়ে সেল্ফ হেল্প গ্ৰুপ মহিলাসকলৰ মিটিং কৰি দিয়ে আৰু তাত নগ'লে অৰুণোদয় স্কিম দিয়া নহ'ব সেল্ফ হেল্প গ্ৰুপক পইচা দিয়া নহ'ব চৰকাৰী আঁচনি নাপাব তেনেকুৱা থ্ৰেটেনিং দি পেলাই মানুহসকলক বাধা কৰি আছে নহ'লে কোনোবা স্কুলৰ মিটিং কৰি দিব ওচৰৰ কিবা ক্লাবৰ মিটিং কৰি দিব মানুহসকলক মানে ইনডাইৰেক্টলি বাধা কৰি